आरो बेखौ नायनानै ला रायजोफोर नै नोंथांमोना ओरै फैसा बिलाइ 10 थाखा थाइबा होला फार ओरैबायदि मोजां साजायदों देग्लाय वा हेल' खुलुमबाय रायजोफोर आङो दिनै थांगासिनो दङ जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय मुंदांखा पिकनिक स्पट आइपोवालियाव बे आइपोवालि पिकनिक स्पटना दिनै डिसेम्बर 13 निफ्राय ओपनिं जागोन बिनिखायनो आंबो बेयाव सहैगासिनो दङ भिडिअनि जोबनायाव आङो नोंथांमोननो मोनसे स्पेशल बाथ्रा खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअनि जोबनायाव खोनानो मोनगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाब्लानो जाबाय दा आङो थांनो ओंखारबाय आइपोवालि पिकनिक स्पटनाव देग्लाय माबायदि साजायदों माबायदि डेकोरेसन बानायदों आरो मा लाबोदों नैबेफोरखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो देखायजोबगोन आइपोवालिनि लावखार ओंखाम जाग्रा पिकनिक स्पटखौ दिनै ग्रेन्ड ओपनिं खालामनानै होसिगोन देग्लाय माबायदि साजायदों नै नायदो जुबिन गार्ड देग्लाय साबसिन साजायनाय नुदोंलै आदा औ देग्लाय साबसिन अनेक साबसिन औ नायदो ओरै देखायजोबनोसै नोंथांमोननो जोङो नै फैलाव बिथांखौबो होफादेरनाय जादों देग्लाय साबसिनैहाय मा बानायनाय जादों बेखौ नोंथांमोननो ओरै गिदिङा देखायजोबग्रोनायसै आङो एमफोर एमसिएलएफोर बिथांमोन फैनो हागौ बेखौ ओपनिं खालामना होनो थाखाय ओरै साइडनाव मा दङ बेखौ जोङो नायगिदिंजोबग्रोनि दिनैनिफ्रायनो फिथा मोनजाजेनसैबो नै माइब्रा सिथाव फिथा दे देग्लाय साबसिनैहाय बानायनाय जादों नै दखानाबो बिराद गिदिर एरिया बानायदों देग्लाय दखानखौबो थांनाय बोसोरावहाय नै बेजों खाथि लिंलुममोन नालाय ओमफ्राय दा हौरैहाय फुवारजोब्बाय आरो नै दखाना ओरैहाय मा दंबावो नायलांजोबबावनोसै दखानफ्राबो होजेनखाबायानो नै दे जाखासिगोन मानसियाबो बे एरियाया दखान गोजा आरो बियो बैसिम दा हरै साहा एक्सप' दंना मा दंथाय मा मोनगोन नोंसिनावलाय ट्रेडिसनेल मोनजोबगोन ना दे लोंग्राबो लकेल मोनो नामा लकेलबो मोनो लाल साहाबो मोनगोन ना दखानफ्रा फारसेनिफ्रानो लाइन अमा हांजेनखाबाय नामा रा अरसो बानायग्रोदोंलै आरो आं एसे रजस जानानै हांखोयो दिनैनि मा सालुखारा दखानाबो औ दे वा नै नोंबो वा खामानिसैलै इयो अमा हांगोन ना अमालाय अमा दाउ बे जागोन एक्सप'नि गेट ओरैबायदि गिदिर खालामखाबाय नै एक्सप'आबो ओरैबायदि गिदिर नै एक्सप'आबो खागासिनो दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै लाइन ओरैहाय साखोला ओरै सानजासिना मोनसे लाइन बा हरै सा थाबावगोनसो खोमा ओरैबायदि गिदिर खारो एक्सप'आ देग्लाय बे आइपोवालि आइ दैमानि सायाव थानाय दै जाब्रां ब्रिजनि गाहायावहाय आइपोवालि लावखार ओंखाम जाग्राया देग्लाय ओरैबायदि गिदिर खालामदोंना बुंनानै फोजोबहाया माने देग्लाय साबसिनै हामसिनै खालामनाय जादों आरो बुस्थुफोरखौबो गोबां लाबोदेरबावनाय जादों देग्लायहाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै मिथिलांगासिनो दङ आरो देखायलांनो दंबावोसो गोबां दंबावो दासो गेजेर नांहांदों नायलांबाय था नोंथांमोना आरो बेखौ नायनानै ला रायजोफोर नै बेयो देग्लाय गोदानैहाय फैनाय जादों बे जाबाय बाइक सालायदिंग्रा कार सालायदिंग्रा बियो जोंनि लकेल मानसिफ्रा बेखौ बांसिनैहाय बेयाव नुनो मोननाय जाया नोंथांमोननो आं खोन्थाखाबाय बिनिखायनो जोंनि लकेल मानसिया बेखौ नोगोद नायगोन आरो आंनि आन्दाजावहाय आंनि मोन्दांथियाव बे बुस्थुखौ आङो नोंथांमोननो हाबनानै खोन्थानि बियो मा बुस्थु नाखे नुखेब्लाबो सिङाव हाबबोबाय आङो दा देखायनायसै नोंथांमोननोहाय माबायदि सिङावहाय बाइक सालायख्रोग्राया बे पाइपआबो मा जाखोलै
नायदो बाइक आरो कारखौ नैबेयावनो ओरै गल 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 जोंथ' बेबायदिखौ बिदेशाव बेरायनानै गोबां नायबाय नाथाय जोंनि बेयावनि लकेल ओनसोल जेरावबो थांनो रोङै सुबुंफ्रा नैबेखौहाय गोबाङानो नुवाखै बिनिखायनो जोंनि लकेल मानसिया बेखौहाय गोबां नायनो हागौ आरो आं दा गोजौनिफ्रायबो देखायनि नोंथांमोननो गोजौनिफ्राय नोंथांमोननो देखायनि आङो सिरिखौनो हालं हालं खालामनो खालामारि जोबाखै वा बेयाव गसंनानैबो नायगोन जिरायनानैबो नायगोन बाइक सालायदिंनायखौहाय वा बा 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 नायदो गोजौनिफ्राय बि सिस्टेम नुयो आरो बिसिम सालायखोबोगोन बाइकखौ नै बिसिम नोंथांमोना ओरै फैसा बिलाइ 10 थाखा थाइबा होला फारबानो बोखारनानै लांगोन बाइक सालायग्रा कार सालायग्राफ्रा बेयावहाय उफ मेंगलायलै नैबेजों मारियाखै दाबो हालंलं बेखौ खिन्थु नायगोन जोंनि रायजोफ्रा दा बियो दा हरनि प्रग्रामनि थाखाय आरो स्टेजआ रेडि जाजोब्बाय नै गासैबो बेयाव एसे लांदां जायगा दङ बेवहाय बानायदों आरो गेजेराव होनदो दासो साउन्ड सिस्टेम बानायगासिनो दङ सिंगारा सोर सोर दङ गोदान सिंगारफोर गोजा बांसिन बे एरिया जाहैबाय पिकनिक जाग्रा जाहैबाय बैग्रि बिफां साया सिङावहाय आरो आरामसे ओमफ्राय प्रग्रामा बैथिंजायसो जागोन सिङाव ओरै हैयां थैयां रेडि खालामजोबनाय जाबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै हैयां देग्लाय ओमफ्राय डेक'रेसना नैबेजोंसो हाबनांगौ एसे देखायनि नोंथांमोनहा माबायदि जागासिनो दङ बे डेक'रेसनखौहाय माने शिल्पी जनखौ लास्टआव खालामफैबाय आङो दा बेखौ दिन्थिखांनानैहाय आङो भिडिअखौ फोजोबनायसै आरो बे एरियानो जाहैबाय शिल्पी डेक'रेसन एरिया आरो आदा आसोलफ्रा बार जादों नामा बा जिरायग्रा न'सा दासो मावगासिनो होमब्लाबो गिदिंनानै नोंथांमोननो देखायनायसै आं नायदो ओरैहाय शिल्पी लाग्रा जाहैबाय ओरैबायदि मोजां देग्लाय ओरै गयरे गयरा ओरै गिदिंग्रा आरो नैबे दासो मावगासिनो नै बिथांमोना ओरै गिदिंनि बैयावहाय माबा बट होलायबायलै नै शिल्पी बानायग्रा देग्लाय लावसिन नामालाय ओरै गिदिंनानै ओरैबायदि मोजां साजायदों देग्लाय ओरै बाहेरायाव ओंखारहैग्रा जाहैबाय हरै बाहेरायाव दंबावसो मा स्टाफ होगोन इयावलाय मा स्टाफ होगोन शिल्पी लाग्रानिया दासो बानायगासिनो रायजोफोर देखायजोब्बाय नोंथांमोननो आरो बै खोला साइडनाव ससे दंबावो बेखौ देखायनानैहाय फोजोबनायसै भिडिअखौ देग्लाय नै थांनाय बोसोरनि बायदिनो बेयाव बट थाबावगोन नाव गाखोग्रा थागोन ओमफ्राय डेक'रेसना दाबो शिल्पी जना कमप्लिट जायाखै जेब्लानाखि कमप्लिट जायो अब्ला आरोबाव खनसेबाव नोंथांमोननो देखायफिननाय जाबावगोन ओमफ्राय आङो दहाय नोंथांमोनहाय मोनसे स्पेसियेल खोथा खोन्थानो होनलांदोंमोन भिडिअनि जोबनायाव बे खोथाया बेनो जाहैबाय जोंनि चिरां जिल्ला लकेल ओनसोलावहाय आइएपोali पिकनिक स्पट बायदि साबसिन जेरावबो गैया लामायानो होन जायगायानो होन बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननो बुंलांबाय आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना रेगि रेगि फिरफिला नुनो मोन्दों नैबेनो दालां सेराव खोला जोबथानायनि आरो बे आइएपोali पिकनिक स्पटना चिरां जिल्लायाव गोलैयो ओरै साहा ओनसोलजोंहाय चिरां जिल्ला दावखोनोब्ला काजलगाव अभार ब्रिजनि साहाजों फैनांगौ थुक्राझार हाई स्कुलनि सानजाहा फैनाय रडजोंहाय सिदा फैबानो नैबे दि जाब्रां ब्रिजखौ मोनफैगोन बे दि जाब्रां ब्रिजनि गाहायावनो साखाथियावनो आरो बे ब्रिज गोजौनिफ्राय रोबां फिरफिला नोंथांमोना गाहायाव नुनो मोनखागोन बैग्रि बागाननो नैबेनो जाहैबाय आइएपोali पिकनिक स्पट लावखार ओंखाम जाग्रा जायफ्रा नैबेयावहाय जाफैनो गोसो दङ नोंथांमोना गोसो बायदि जाफैनो हागोन दिनैनिफ्राय अपेनिं खालामनानै होनाय जाबाय
बै शिल्पी डेक'रेसना दाबो कमप्लिट जायाखै बेखौ कमप्लिट जानायनि उनाव नोंथांमोननो आरोबाव खनसे प्लेन देखायबावगोन आरो बिनि उनावहाय बिन्दासै नाथाय नैबे आइपवालि पिकनिक स्पटआवनो बयनिफ्राय बांसिन पाब्लिक जायो दै लावखार ओंखाम जाग्राफ्रा माने जायगा मोनलायै जायो बिनिफ्राय साबसिन जेरावबो गैया नालाय बेनो मेन लकेसन जानानै दङ दायो बेनिखायनो बेवहाय जायगा मोनलायै ओरैबायदि मानसि जायोना बुंनानै फोजोब हाया लामानिबो सुबिदा गैया थसेबो हाद्रि उराया डाइरेक्ट फिस रड फैजोबो बेनिखायनो बेवहाय मानसिफ्रा जोबनो गैयै फैयो आरो बासफ्राबो गिदिर गिदिर हाबफैजायो गिदिर गिदिर गोजान गोजाननि फैयोब्ला जेरावबो सुबिदा बेनिखायनो बेवहाय जोबनो गैयै मानसि जायो आरो आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय जायफ्रा फैनो गोसो जाफैनो गोसो बेरायनो गोसो फैनो हागोन नोंथांमोना गोसो बायदि माथो खोन्थाबाय थाबावनो भिडिअआबो गोलाव जाबाय जानांगौ आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो